नै गोलैगोन दा नै लोगोफोर जोङो दंफैयो नै पुरा गेलेग्रा उन्दैफोरनि बेयावहाय नै ट्रेन बियो ओमफ्राय नै बेयावहाय सेट खालामबावनांगौ दङ बायदिसिना माने जाजेननायसै आरोना दाबोनो सेट खालामाखै नै उन्दैफोर जायफोर उन्दैफोर दङ बेरायहोफैनो हागोन नै बेयावहाय एर'प्लेनबो दङ सेट खालामगासिनो नै गथ'फोरनि गाखोग्रा ओमफ्राय नै गाखोदो दे दिनै जेबो माबा जागोनहाय बे फिस लाया ओरैनोसो औ दिनै गैयाना रावबो फैयाथ'वाखैना गाखोदो जेबो नङा जाम्बा फैसा लायोबा माबाखागोन थाखायोना ओमफ्राय नै बे जायगाया जाहैबाय कुसुगावआवहाय जादों बाजार खाथियावनो बैयावहाय मन्दिर दङना बे दुर्गा मन्दिर बेयावनो जादों आरोना जायफोर उन्दैफोर दं नै बेयाव लाबोनो हागोन गथ'फ्राबो दसे गेलेनो थाखाय ओमफ्राय बैजोंहाय एक्सप' जागासिनो थारमाने एक्सप' जादों बेवहाय र'दान देखायहैगोन आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन औ नै एर'प्लेना ओइ मामि गोलैगोन नै नै गराय नै बेयावहाय नाव माबा दै होनानैहाय आयौ र' आं लाइट होनि नै बेयावहाय बे आगोलहाय दै जिङाव दंमोन ना बट गोनांलाय बेयाव दै होगोन आरो ना ओमफ्राय बेयाव बट बानायगोन लाबोजोबखानाय दं बैजोंबो बटआहाय बैयाव दङ नै गेलेग्राफ्रा उन्दैफोरना बिराद मोजां आरोना दसे टाइम स्पेन्ड खालामहोनो हागोन बेयावहाय नै माबायावसो गैयामोन दुर्गा फुजायावसो गैयामोन खिन्थु दा लाबोदों आरोना एक्सप' कुसुगाव बाजारनि खाथियावनो बियो नै मैया फैनायाव थारमाने आङो जेबो भिडिअ'बो खालामाखै ओमफ्राय बे एसे गाखोदोंमोन आरोना दिनैथ' लाजिखो ना माखो गिखो ना माखो दिनै गाखोआसै मानसिफोरबो नै गाखोदों ट्रेनावबो नै मालाय फिसा गाखोबाय हनै बिस्रा नै बे दिनै गाखोआसै जेबो दाबो दिनैसो जागायजेननायथ' बांद्राय मानसि जाथ'वाखै ओमफ्राय नै गेलेदलागासिनो हनै बेहा बिदाया बेयाव जि मोजां मोनो बियो बेयाव गाखोनो होनगासिनोमोन मैयाहाय आङो भिडिअ'बो खालामाखै जेबो मैयाहाय थारमाने आङो गगा मोन्दोंमोन आरोना गगा मोनबाथाय बिराद बायो आं मानोबा माने गोसोखौनो स्रां मोना मोनथारो देहाखौबो स्रां मोनैखायनो गोसोखौनो स्रां मोना मोननायखायनो माने मैया स्रां मोना मोननायखायनो माने लानो हायासै आरोना गोसो जाथाराखै ओमफ्राय दिनै नै बेबो फैनो लेंफिनबाय थाबाय ओमफ्राय भिडिअ'बो सोखानांगौमोन नालाय जोंहाथ' भिडिअ'आ गैया दाबोनो वाइफाइआ लागायाखै साननैसो नांबावगोन होनना बुंदों नालाय बेनि थाखाय फैनाय जाबाय आरोना ओंखायनो दिनै फैफिननाय जाबाय दा नायलांबावनोसै दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै मैया शेयार खालामलांनो थाखाय फैजोबगोन ना माखो मैयाथ' जेबो फैयाखैमोन बांसिनानो नायनोसै आरोना
चलो 이거 자제야 줘. दा लोगोफोरनाय फैफिनबाय जोङो एक्सप'निफ्रायहाय ओमफ्राय दाबोनो माबा जोबाखै आरोना मोजाङै गासिबो दखानफ्रा खुलिजोबाखै आङो लाबोनाया जेबो लाबोनाय जायासै माने लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय फिसालानि थाखायनो उफुद्रुक ना फिसालानोबो आङो लंपेन्ट गुदुं 100 थाखानि लाबोनो सानदोंमोन आरोना गांनैसो ओमफ्राय आंनोबो 200 थाखानि बे गुदुं गुदुं माने दा बिराद गुसु जागासिनो नालाय ओमफ्राय गुदुं लंपेन्ट बेबायदि गैया आरोना आंनाव उन्दुनायाव गाननो बेबायदि बेखायनो आङो उन्दुनायाव गाननो थाखायहाय गांनैसो लंपेन्ट लाबोनो सानदोंमोन ओमफ्य नायदोंमोनबो आङो ओमफ्य हाखु दाखु फिसालाया अबे अबेजों खारलाङो गैया लानो मोनासै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो खाथि खालानिफ्रा फैनो हागोन कुचुगाव बे माबायावनोखा दुर्गा मन्दिराव जागासिनो एक्सप' जागासिनो बेयावहाय गथ'फोरनि थाखाय टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय मेरला गेलेग्राफोरबो दं आरोना थ' नोंथांमोना बेयावबो लाबोनो हाबाय गथ'फोरखौबो आरो बेजों लोगोसे जिनिसफ्राबो खम दामावनो नायनो हागोन मेरला बुस्थुफोरा लाबावनांगौ दंबावो आङो उनाव नायफिनसै थांनाय जायोना जाया 11 दिनसो थागोन होननानै बुंदों आरोना थ' माला जोबगोनथाय आंबो मिथिया बेखौहाय होमबा दा बेखिनियानो आरोना लोगोफोर आङो बेयावनो दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं